Tinggal. जों दा आन्डार 13 नि सेलेक्सन खालामगासिनो दङ इउनिट थ्रुयै जागोन आनसलिक थ्रुयै दा सोर सोर सेलेक्सन जायो दा स्टार्टिं खारहोबाय दा नोंथांमोनाबो एसे नायलांदो मोजां मोनोबा नैबे आदै थरफाग्ला इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो देखायनाय जाबाय आरो एसे नायलांदो आयु Amatlah, main mana dele bay. Dele bay. Ayo jabung. Oh bala. Handung mudahan ini, eri sapi handung mudahan, eri sapi, handung mudahan. Kepala eri ada, juga apa eri ada. Nanggu. Eri sini sudah aku. Sapi deh, dong, fungsi badi sih. Kalau kau lain sapi deh. Salah sikap je. Keparnya sudah hot. Bapa roda hot. Ini awal sudah mana? Kamu biar gua kursia. Ini. Ini jangan so. Dulu kisah sejarah apa? Sejarah. Net cuma nama. Net. Cip pasoi birak, cip pasoi ini.
Adula, Faria udah gitu, dong sih. लाखिना जेब्रा नोंसोर रोङा नोंसोर रोङा नोंसोर रोङा गाबोन जोनाया हा जोनसिन हरब्रा जोनाया हा जोनसिन बल लायग्रा थादोब्लासो बल लायग्रा था Ang ditrengai, nisran ditrai, purmo, ninjaya. Nisus dah boleh. Rezeki kerana tu boleh. बेनिफ्राय बैसिम सहैयागौ मानि रावबो खारबोनो मोना बे फैनानै बैसिम सहैबासो बे खारबोनो मोनगोन एबार दे गानाल' थांनांगौ औ फुरा स्पिड खालाम बैसिमाव औ फुरा स्पिड औ औ नेक्स्ट बल सोनो फैथारनाय बायदि आखायाव मारै दिदों लालायखो पानिशमेन्ट मोनगोन दसर बिदिबा खालामबाय गाबागाव खारनायखौ पास मास बिरा थांनो नामा खेबनै मावबाय मा होनामोनलाय मा लाइन नागिरदों
थांसिनबायना आंखौ जानो नाङालै सेन्देलावहाय साइकेल माबानांगौ बे फैफिनखौ खेल लानांगौ ओमफ्राय जोंनिया ओइ ओरै सिखारना बायह्राजों सिखारनांगौ गोलाव एसे गोलाव थाथारनाय खेलायाव नाम्बारखौ नायै नायै लेंहरनांगौ नामखौ मिथियाबा